खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ UPPLनि गाहाय प्रमद बर'आ गावनि नमिनेशन बिलाइखौ गथायबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLनि बिजाथि प्रमद बर'आ 20 मार्च खालि जिल्ला कमिशनारनि मावख'आव 43 तामुलपुर बिधान सभा बियाबनि थाखाय गावनि नमिनेशन बिलाइखौ गथायदों। फाइलिं खालामनाय समाव बर'जों लोगोसे बिथांनि बिसि पारुल भराली, मन्त्रि UG ब्रह्म, MLA जलेन दैमारी, MCLA विल्सन हासदा आरो दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दंमोन। बिथाङा बुङो दि UPPLआ रावबो राजखान्थि दोलो एबा सुबुंनि फारसे सुथुर जानानै बिसायख'थिनि फोथाराव आगान होआखै। जोंहा रावनिबो राजखान्थि दोलोनि बेरेखा गैया। हाग्रामा महिलारीजों जोंनि जेबो गावारि सुथुरबो गैया होनना बर'आ बुंबावो दि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव BJP दोलोनि बिजाथि बिस्वजित दैमारीनिफ्राय बोर लादों। दोलोनि बिसायख'थि मावखान्थिखौ नोजोर होनानै बर'आ बुङो दि UPPL दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि सिङाव थानाय मोन 15 बियाब आरो बेनि बायजोनि मोन 5 बियाबाव बिजाथि थिसनगासिनो दं। दोलोनि जाथावनाफोरनि सायाव फोथायनाय फोरमायनानै 10 निफ्राय 12 मासि देरहागोन होनना बिथाङा मिजिंथिदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ UPPLआ ढेकियाजुलिनि बिजाथिनि फारिलाइखौ आबुं खालामबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआ 2026 नि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गावनि सारिखौ फोजोबनानै ढेकियाजुलि एसेमब्लि मासिनि थाखाय फणिधर बसुमतारीखौ मुं थिसनबाय। दोलोनि गाहाय कमिटिफोरनि गेजेराव इसिङारि सावरायनायनि उनाव दोलोनि दैदेनगिरिया बे थिरांथाखौ गनायथि होयो। बे आगाना 9 एप्रिलनि बिसायख'थिनि थाखाय UPPLनि गासैबो बिजाथिफोरखौ जोबथा महर होनाय जागोन, जायनि फोरमायथिखौ रायजोआरि महरै फोसावनाय जागोन। गुबुन मोनसे फोसावनायाव आरोबाव 4 बिजाथिफोरनि मुं होनाय जादों। 42 नं बाक्सा STनिफ्राय राकेश ब्रह्म, 72 नं गहपुरनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी, 66 नं बाटसालानिफ्राय बाबुराम बसुमतारी, 28 नं बक'चाइगाव STनिफ्राय मनज बसुमतारी। UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर'आ 20 मार्च खालि तामुलपुर 43 बिधान सभा बियाबनिफ्राय जिल्ला कमिशनारनि मावख'आव मुं थिसनदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ BPFआ सा 11 बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावबाय, जेराव गाहायनि बिसिबो दं। नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDAनि बाहागो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि मोन 11 मासिनि थाखाय बिजाथिफोरखौ फोसावनाय जाबाय, जेराव सोलिफु सरकाराव सासेल' मन्थ्रि दं आरो दोलोनि दैदेनगिरिनि बिसियाबो दं। केबिनेट मन्थ्रि चरण बर'आ माजबाटनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन, जेराव सोलिफु MLA आरो गागि दैदेनगिरि रबिराम नार्जारिखौ दतमानिफ्राय बिजाथि होनाय जादों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारीनि बिसि सेउलि महिलारीआ क'क्राझारनिफ्राय दोलोनि बिजाथि महरै बिसायख'थियाव आगान होगोन। नाथाय दोलोनि 3 सोलिफुबाय थानाय MLAफोरनि गेजेराव सासे दुर्गा दास बर'खौ फारिलाइनिफ्राय बोखारनाय जादों। बारग' MLAफोरनि गेजेराव उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी, मानासनिफ्राय थानेश्वर बसुमतारी, बाक्सानिफ्राय मानेश्वर ब्रह्म आरो भेरगावनिफ्राय महेश्वर बर'खौ बिजाथि महरै थिसननाय जादों। बावैसो BPF दोलोआव हाबहैनाय दुलाराय आसाम माइन'रिटि फरायसा आफादनि बारग' आफादगिरि रेजाउल करिमखौ पर्बतझरानिफ्राय बिजाथि महरै सायख'नाय जादों। गुबुन बिजाथिफोरा जाबाय गसाइगावनिफ्राय सभाराम बसुमतारी, बांख'गुरिनिफ्राय रुपम रय आरो सिडलीनिफ्राय पानिराम ब्रह्म। बिसायख'थिया 9 एप्रिलाव जागोन आरो भट साननाया 4 मे खालारखालि जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ काजिरङा नेशनेल पार्कआव गान्दा गाग्लोबनायनि उनाव फरेस्ट गार्डआ जोखोम। शुक्रबार 20 मार्च खालि काजिरङा नेशनेल पार्कनि आगरतली रेन्जआव सासे फरेस्ट हम गार्डआ गान्दाजों गाग्लोबजानानै गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया पार्कनि आगरतला रेन्जनि सिङाव थानाय अनिखाथि हाग्रा केम्पनि साखाथियाव जायो, जेराव हाग्रानि जिब-जुनार रैखाथिनि थाखाय थिसनजानाय हाग्रा हमगार्ड दिपेन बरा आरो आथिं पेट्रलिंनि गुबुन सोद्रोमाफोरा गाग्लोबजानायजों मोगा-मोगि जायो।
पेट्रलिं हान्जानि गुबुन सोद्रोमाफोरा खाफाल गोनांब्लाबो बर'आ गोब्राबै जोखोम जायो आरो लोगो लोगो बिथांखौ हरखाब फाहामथाय होनो थाखाय बखाघाटनि शहीद कमला मिरि सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। बिथांनि जखम जानायनि गोब्राब जानायनि थाखाय मेडिकेल बिबानगिरिफोरा बिथांखौ एडभान्स ट्रमा केयारनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल JMCHआव दैथायहरनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ प्रिमियाम पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 2 रां बांदों। रेगुलार भेरिएन्टनि बेसेनाव जेबो बारायनाय गैया। इरान दावहानि उनाव थावनि बेसेन बांनायनि गेजेरावनो प्रिमियाम पेट्रल भेरिएन्टनि बेसेना लिटारसेयाव 2 निफ्राय 2.3 रांसो बांदों। दिनै गोबां खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाथाय सरासनस्रा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनफोरखौ जेबो सोलायनाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। गोदानै दिहुनजानाय बेसेनफोरा दिनैनिफ्रायनो बाहायजाबाय। मोनफ्रोमबो नखरारि LPG सिलिन्डारनि बेसेना 60 रां बारायनायनि अनगायै हादोराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनफोरा गोबाव समनिफ्रायनो जेबो सोलायनाय गैया। नाथाय गेजेर सानजानि जेंनाया आमेरिका, ब्रिटेन, चीन बायदि मुलुगनि गाहाय रांखान्थिफोरजों लोगोसे गोबां हादोरफोरखौ थावनि बेसेनखौ बांहोनो गोनां खालामदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ रङियायाव 5 रांनि केकनि थाखाय जिउ खहा जायो। कामरुप गामियारि रङियानिफ्राय जानाय मोनसे बिखा खामथाव जाथाया ओनसोलखौ सोमावग्लुंहोदों, जायनि थाखाय समाजारि सांग्रांथि आरो रायजो राजाफोरनि लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों जिंगा सिखांनाय सोमजिदों। 11 बोसोर बैसोनि थाखो 6 नि फरायसा फातिमा बेगमआ 5 रांनि केकखौ लानानै रायजोआरि महरै लाजि फोनांजानायनि उनाव गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे जाथाया ईदनि फोरबोनि समाव रङियानि गगमालाचानि वार्ड नं 9 आव जादों। खौरां मोननाय बादिब्ला फातिमाया रां होआजासे जायगानि गलानिफ्राय 5 रांनि केक लादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला गलानि बिगोमा मुर्शिदा बेगमआ रागा जोंनानै उन्दै हिन्जावसाखौ लामा सेराव खानानै मानसिफोरनि सिगाङाव गाज्रि आखु दिन्थिदों आरो लाजि फोनांदों। उनाव जायगानि सासे सुबुङा आखाय होनानै गथ'खौ बे थासारिनिफ्राय उदां खालामदोंमोनब्लाबो गोसोआरि दुखु मोननाया जोबोद गाज्रिसिन जादों। फातिमाया न'आव फैफिनदों आरो हारसिं थानायनि खाबु लानानै गावनि जिउखौ फोजोबना लादों। रङिया गोजौ गेजेर फरायसालिनि सासे गोरों-गोरा फरायसा फातिमाखौ बिनि फोरोंगिरिफोरा गोबां मिजिं गोनां सानदोंमोन, जाय बिथांखौ बोसोरारि आनजादाव जौसिन मासि आवग्रिनो हागोनखौ मिजिंथिदोंमोन। बिनि बिफाया गैलिया आरो बिमाया गुबुननि न'आव नखरारि खामानि मावग्रा महरै खामानि मावो। भुगिनांनाय बिमाया होनाय अजदनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसआ मुर्शिदा बेगम आरो बिनि फिसाय मानिक आलीखौ खादों। दासान्दि बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।